Hello Lwgwpwr, जोंनि DD BODO BOYS YouTube channel बयखौबो बरायनाय थाबाय। जों दिनै नै मोनसे पार्टी जानो नागिरदों, मोनसे फिसा मागोनि मुङै, जानुवारिनि मुङै एसे खाना जानो थाखाय लाइक होगासिनो। मा जागोन बेखौ लाइकआ मा जागोन? अमा बेदरलै, अमा बेदर। अमा बेदर? वाह, अमा बेदर जायोनो। नै लाइक होगासिनो, लाइक बियो लाइयोनो। लाइक बिराद हाइब्रिद मुला बायदि, बिराद गिदिर गिदिर। दानिया जों लाइखौ खाना लाबोखांनानै सुबाय दं दैजों आरामसे बरिया मोजाङै नै सासे सुगासिनो। नै दासो नै एकदमबारे बेदरा दासो बेदरखौ सुबाय नै। बेदरखौ सुबाय मा बेदर बियो? अमा बेदरनो सुगासिनो। आरो दंबाय बियो नै बयलार बेदरनो बयलार अभी मजा आएगा ना भिड़ो। दानिया नै जोंना नै आसोला आलौ देगासिनो एकदमबारे। माइलाय जिरानो माइलाय जिरा ए देगासिनो। सामब्राम गुफुर हाइजें जाब्रां एकदमबारे मा टेस्टि जानांगोन। बयलारखौ एक्सट्रा रुबाय दं। बयलार रुदो एसे बेलेग मडेलनि जागोन इखो माने। दानिया नै देखांबाय जाबाय मिस जाबाय एकदमबारे गेब्लेजोब्बाय। सामब्रामबो हागासिनो खाकसेक खोनालायसिगोन माथो। दानिया सामब्रामखौ एक्सट्रा देबावबाय आरोबाव। मा खालामगोन इखो माने पक'रि बानायनो नागिरदो। बयलारजों नामा? गोदौबाय बयलारखौ रुबाय दंमोन नै। दानिया बयलारखौ रुखांनानै लाबोना दै एकदम स्र' मोजां खालामदो। बरियासो जों माने बरियासो ग्रोब देना लाखाजोबग्रोदो सिगाङावनो। दा बानायनाय खोथागासिनो। नै दानिया जों मोनसे एसे फिसायैनो गिदिर पार्टी जानो थांगासिनो। ठेला गारि लादो सासे ठेलायानो। कहाँ से आते हैं? फैगासिनो खाना जाग्रा माखायनो। नै फैबाय दं नारना लाबोगासिनो जोंना खाना जाग्रा माखा ओंखारबोजोबबाय रेडि जाखाजोबबाय नै। दानिया जों नै दुब्लि बारियाव थांबाय दं। आसोला ठेला नारगासिनो। ठेलायाबो जोंना बिराद निउ मडेल, गोदान मडेल ठेला। हेन्देलखौ गोदानसो बानायब्रबना लाना फैदो। नै जों साथामजोंनो बिराद स्पेसियेलै पार्टी जानो नागिरदों। मागोनिबो नामाव, जानुवारिनिबो नामाव मिडियाम पार्टी। फैनो जोंना साइकेल नारगासिनो, साइकेलाव माबा लाबोदोंनो। नै दानिया नै सासेया मालायनि औवा मालायनि औवाखौ दाननानै माने जोङो पार्टी जानो जायगायाव जि सोंथेनो थाखाय औवा दानबाय दं इनो मालायनि औवाखौनो। औवाखौ दानना लाबोबाय। दानिया नै लाबाय थांनोसै। मालायनि औवा नालाय आथुर जादों मानसिया। लामा ससेयाव जोंना नै ठेला गारिया एसे गाज्रि जाना होनानै फाहामगासिनो। नै दानिया जों जायगायाव मोनफैबाय। फै बेबस्थाखौ नै एसे लाहार फाहार खालामबाय। गासिखौबो रेडि लाजोबखादो। बन, जिगाब, थालिर बहुद दङ नै। साराय थाराय दङ नै। साराय बियो आरो नै ओंखाम बे जाबाय नै दै एखिनिल' फैबाय। ठेलानिफ्राय गासिबो बोख्लायजोबनानै दोनजोबबाय। सब लाबोजोबदो बन गासिबो दंजोबो एकदमबारे। नायनालाय इथा लाबोदो। नै जोंना गासिबो सासे इथा लाना फैगासिनो। दानिया नै जों संनो थाखाय इथाखौ अदाब लादो। दिस्लाय फैबाय जों गासिबो लाबोजोबदो खिन्थु जोंना देस्लाय लाबोसै दासो गोसोआव फैजोबबाय।
एफा गोजाननिफ्राय जों खाथि मोनफैबाय गैया दासो गोसोखांनानै गिस्लायनो गारबाय देसायलाय फैदो खाथों वाव टेस्टी नै मा बिलाइ मा बे बेसन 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 अ बेसना मा खालामगोन बेखौ पकरि अ नै दं नै बयलारजों बरियासे टेस्टी खालामगोन बेखौ नै बिराद गोथाव नै आरो मा गारबा नै पियासखौ लगायबाय आरो मा बुस्थुलाय फालौ सामब्राम माबा माबि दंसोगारोलै इयाव अनेक ओइ दैखौ दा एसे होनाबाय लगायबाय बरियासे खिउ बायदि जादों ना दंबाय जोंना साराया दुन्दिया खादो दुन्दिया नै दानिया नै जोंना नै माबाखौ मा नाम मोनलाय बियो मा बुस्थु बियो पकरि खालामबायानो जोंना नै बानायबाय दं नै आसोला जोंना सासे ओरैनो आसोला जोंना बेसर खाथि खाथि थाबायगासिनो एसे खस्थ' जादोंना थुङाफोरा एसे गिरहां बाहां आरो नै खावसे जाबाय नै जों नै गासिबो साखिबाय नै साखिनाय दे दासो गोदान बानायनाय बियो मजा आया टेस्टी बरिया नै दानिया नै जोंना आसोला मैगं हाबाय दं मा बियो मा मैगं होनोमोनलै अ लाइनो लाइ अमायाव होनो अमायाव होनायखौ अमायाव अमायाव होनोसै बरिया जागोन बेयो नै आरो दङ नै आलुआ दरनैसो दङ आलु दरनैसो रोसो रोसो बरिया सामब्राम बियो सामब्राम बहुद रोखोमनि माल बुस्थु लगायनाय दं इयाव दावदैयाव सामब्रामखौ नै गोलाव गोलाव बरियासे सामब्राम बिलाइखौ गलायनाय दानिया नै चिकेन पकरा जाबाय जोंना खाथियावनि आरो नों दावदै दङ टेस्टी दावदैयाबो चिकेन बरखांनाय मोजां नै लोगोफोर बरिया नै लोगोफोर मोजां नायना ला नै जों बेसर खाथियाव दङ इसिबा समायना जानाव ओरैनो आरो हिमालय हाजो बै खाथियाव ओरै खर' दांना फैनो हायो ससे थांबानो जानोसो लुगैलायबाय आं बानायबो दं नै दानिया नै लाइजों अमा बेदर बरिया संगासिनो लाइ आरो अमा बेदर बियो एकदमबारे नै अमाजों लाइ आलु इयो जों नै दा ओंखाम जानाय बेबस्थायाव गासिबो माजोबबाय जोंहा नै जोंहा गेदेर दङ एकदमबारे नै मोजां नायलाय बेदर सेदर नै लाइ अमा बेदर आंबो लाबाय आंबो जासिगोन आरो ना माने जागासिनो आसोला नै नायना ला लोगोफोर नै जोंना नै दा गासिबो बेबस्था जोब्बाय जानाया पार्टि जानाया नै दा नै जोंना बेसो मोनसे प्रब्लेम जोंना गारिया नै एकदमबारे हेन्देलानो मोनसे गैया नै हेन्देलखौ मोनसे खागासिनो कौन है ये लोग जोंनाबो सानै खागासिनो एकदमबारे मोनसे गैया हेन्देला नों मोजां नायना ला नै एकदमबारे गैला खागासिनो नै जोंना नै दासो BMW मोजां खालामबाय दं जोंना नै BMW नै मोजां नायला एसे साइडनि सिगनेल होग्राफोरा एसे गोमाना दंमोन बेनिफ्राय नै खागासिनो बानायगासिनो मडेलिं बानायदो साइडनि सिगनेल होग्राफोरा माने गोमाना दंमोन दासो जासिगोन जोंना नै BMWआ दा नै फैजोब्बाय गासिबो जोंना नै लोगोसे BMWखौ लाबोबाय लोगोसे केटिएम दङ 790 जों नै दा फैबाय बेसर बारि बेसेबा समायना फार बेसर बारि केटिएम नारबाय दङ लोगोसे आरो नायना ला नै लास्ट जोंहा नै दा आरो फैगासिनो एकदमबारे BMWजों
नै मोजां नायना ला जोंहा नै BMW सो फैगासिनो लासै लासै BMW सालायगासिनो बेनो मोजां नायना ला इनो BMW सालायबाय दङ नै लोगोसे नै आं नै दा BMW खौनो सालायदो मोजां नायना ला नै लोगोफोर चल झूठा